EY 1922 बे गारि गंनैयावहाय जोंनि आर्मि चिफ बिथांखौ लानानै फैगासिनो दं गुवाहाटी फारसे उदालगुरिनिफ्राय। खुलुमबाय लोगोफोर, दिनैहाय क'क्राझार दतमायाव थांदोंमोन मोनसे फिसा खामानिनि थाखाय। दा आं सफैनो बावाखै, थेवबो मोननैसो भिडिअ लाबोनो मोनसे टपिकनि थाखायसो, मोनसे खोथानि थाखायसो लाबोनाय जादों। एक्सुअलि दिनैहाय जोंनावहाय दिनै मा जादों, NLFB आफादा सिज फायाराव दङ आरो बिथां NLFB नि दैदेनगिरि आर्मि चिफ बाथा बिथांखौ हमजानायखौ बयबो खोनानो मोनदों, बा उदालगुरि जेलाव दङ होननानै बयबो खोनानो मोनदोंमोन। NLFB आफादनिफ्राय दिनैसिमबो मानो थाखाय लांदों, मानो थाखाय लाङाखै, मानो जेलाव सोफिनदों, मानो थाखाय मादों, बेखौ रावबो बुंफिनाखै। थेवबो आं दिनैहाय आंनि बे इउटिउबनि गेजेरजोंनो माखासे बाथ्राखौ आं खबर फैयो हिसाबै, आंनाव खबर फैयो हिसाबै बा खोन्थाहरनाय हिसाबै आं माखासे बाथ्राखौ फोरमायनो सानदों आरो बिथांमोनाबो बेखौ एसे एडिट खालामनानै होनायखाय आं नैबे मोनसे भिडिअ फुटेजखौसो होनो नागिरदों। दिनैहाय बाथ्राया साननो गोनां जानानै फैदों दै। एसे सोर मा सानदों सानाखै बेखौ आं बुंनो थांला। जोंनि खुंथायाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनावबो माखासे दाया दङ, गैया नङा दङ। बिथांमोना लुबैयोमोन मा, सुख सान्ति बा सिखाव सिथम गैया, ड्राग्स गैया, बा माबा मोनसे मार्डार गैया, बा गावथारलानाय हिंसा अहिंसा बेफोर बोखारजोबनायनिमोन। दा थिग दं, बिसिम जोंबो लुबैयो। हिंसा जाबाय थानाय जायगायाव दावराव दावसिखौ रावबो लुबैया। जाम्बा जाम्बि आबादारि बेफोरबायदियाबो लुबैया, माब्लाबाबो लुबैया। गोजोनै संसार जालांनायखौसो लुबैयो। बाथ्राया बेफोरबायदि जाहैबाय मा, दिनैहाय बाथायाखौ उदालगुरि जेलनिफ्राय फिन खनसेबाव NIA फ्रा सेन्ट्रेल जेलावहाय लाना थांफिनबाय होननानै आं खोनानो मोनदों। बेखौ आंनि राव नङा, बिखौ NLFB नि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङानो आंनो फोरमायहरदों, जे माखासे भिडिअ फुटेजबो हरदों। बेखौ आं जोबथारनायावसो एसे खोन्थानो हागोन, आरो नङाब्ला साइडआव खना फारसे हगारगासिनो दङ आं। दिनैहाय 2015 सननि केस, 2015 नि केस बा मा केस जागोन बेखौ बुंनो रोंला। बै समावथ' 2015 बिलाय 2000 सननिफ्रायनो असान्तिमोन BTC आव। 2000 निफ्रायनो, जेब्लानिफ्राय NLFB जोनोम जादों बेनिफ्रायनो BTC आवल' नङा, सारा आसामावनो असान्तिमोन बा दावराव दावसिमोन। दिनैहाय बे फुराना केसखौ लानानै NIA फ्रा फिन आरो सेन्ट्रेल जेलावहाय सोहैफिनदों, बा NIA फ्रा लाफिनदों होननानै खोनानो मोनदों। बे आंनि राव नङा, बियो NLFB नि दैदेनगिरिफोरनिनो राव, बियो बै समावनो खोन्थाहरखानाय। दिनैहाय बेखौ जुदि लांबायबा, NLFB आफादनि NLFB फोरनि बिथांमोननि दैदेनगिरिफोरनावबोथ' गिदिर गिदिर केस दं। मा जागोन बेखौ NIA लांफिनिनि मा गिदिर बाथ्रा बिलाय। नंखायफोरखौनो दिनैहाय सोदोंबा, दिनैहाय सोरखौबा जेलनिफ्राय बेलाव फैखानाय, आरोबाव बिनि उनाव केस सोलिबाय थाबोनाय, कर्ट गाबोबाय थानाय, कर्ट गाहैनो गोनांबा मा बुंहरो गबिन्द बसुमतारी, कर्ट गाहैनो नांला। आरो फेरेंगा मोना मा बुङो, कर्ट गाहैनो नाङा। दाया नोंसिनावसो थांगोन दै, दा एबारावहाय माब्रै होननानै बुङो, बिथांमोनानो बुङो कर्ट गानाङा। होनबा दिनैहाय कर्ट गायालाफानो थायोबा NIA बुरखांनो थाखाय, हमना लांनो थाखाय मा गिदिर बाथ्रा बिलाय। बै फुराना केसफोरखौ बुरखांनानै जों NLFB नि सोद्रोमाफोरनावलाय माबावथो नन हाइनेस केस दङ, गासैबो हाइनेस गोजा, गासैबो गिदिर केसानो गोजा। नाङोब्ला बेफोर थांफिनिनि, जेलाव हरफिनिनि, थांनाङिनि माथो गिदिर बाथ्रा बिलाय। प्रमद बर'आलाय माथो हमथानो हादों दालाय, NLFB नि सोद्रोमानि केसखौ मालाथ' हमथानो हाफेरदों। जों दिनै बेफोरखौ रोखायैनो हमनो हायो। होमबा डायनामिक लिडारा बेफोरखौ दिनैहाय लाखिनांगौ बा मानांगौनि गियान गैया नामा? गोजोन गोरोबथाखौ, गोजोन सान्तिखौ लुबैग्रा मानसिया बेफोरनो नामा? गोजोन सान्तिखौ थाजनो लुबैग्रा मानसिया बेफोरखौ होनो नामा? डायनामिक लिडारफ्रा दिनै साननांगौमोन जे दिनै बाथायाबो दिनै सिज फायाराव फैदों। आं बाथानि जानानै माखासे बाथ्राखौ बुंनाय जाहोना मानि थाखाय बुंदों दिनै, खारन आं 98 निफ्रायनो लोगो मोनबोनाय, बिजों 99
2000सिम आं बेजों गोबां जाथायबो जाबोनाय इन्टारेस्टिं जाथायबो जाबोदों जोङो गोसोखाङो बेफोरखौ दिनैनि दिनाव आं गोसोबो खांदों बिथाङा दिनै मा सेक्रिफाइस खालामाखै गावनि बिसि गावनि गथ' गावनि न'खर गावनि गासैखौबो सेक्रिफाइस मानो खालामाखै जों बर'नि गेजेराव सोर साबेसे खालामनो हादों आनखि दिनैहाय डायनामिक लिडारा बेफोरबायदि सेक्रिफाइस खालामनो हादों नामा बिथांमोना अनलि उखैजाना थानाय हाइवे रड गाथेनाय बा राजा लामायाव बा रेल लामा गाथेनाय बेफोरबायदिखौल'सो हादों बिनि अनगायैथ' जेबो खालामनो हायाखै दिनैहाय आं दिनै गोबां बाथ्रा बुंबावनो सानदोंमोन बेफोरबायदिनि खेथ्रआव गोबां खोथा ओंखारदोंमोन आं बेखौल' गिख्रंनाय फैदों दा एक्स NLFB दैदेनगिरिफोरनाव जे बा बिथांमोनाबो जे आरोबाव खनसे फिन जेलाव थांफिननाङा बावहाय आंहा मोनसे सन्देह दं आरो मोनसे डाउट दं गैयाब्लाबो जेब्ला UPPL सरकार बायगोन अब्लाना केस जेलाव जे थांनाङा आंहा बावहाय एसे बहुद डाउट जानानै फैदों जायनि जाहोनाव बाथाखौ 2015नि केसखौ जानो हागौ आलादा आलादा सिन्ताधारा आलादा आलादा साननाय हनाय ना NLFBआ माखौ लाना नांदोंमोन NLFBआबो बेनोमोन थांखिया ना बेफोरबायदि आरोखि दिनैहाय मोनसे फ्लेगखौनो लानानै मोनसे फरमेसनखौनो लानानै बिथांमोना नांबोदोंमोन दिनै सिजफायार नामसो आलादा जानो हागौ दिनै माबा मोनसेनि थाखाय बिथांमोना गावदों थांदों हाग्रायाव खारफिनदोंमोन बुंनांगौ जेबो गैया नाथाय दिनै सिजफायाराव फैनायावनो बा थाफैनायावनो बिथांमोना सान्तिनि थाखाय बिथांमोना फैनायाव असान्तिखौ सोर खालामजेनदों होननानै बुङोब्ला दा जायफ्रा डायनामिक लिडार गबिन्द बसुमतारी फेरेंगा बसुमतारी डायनामिक लिडार प्रमद बर' बिथांमोना खालामजोबदों आरो UG ब्रह्म उरखावगोरा बिथांमोना खालामदों होननानै आं सानो गुबुन गुबुन लिडारफोरखौ आंहा बारा बुंनांगौ जेबो गैया सोरबा MLA आनो जा सोरबा माबायानो जा बुंनांगौ जेबो गैया खिन्थु रन्जित बसुमतारी बेबो सासे ओमफ्राय नैबे गबिन्द बसुमतारी ओमफ्राय प्रमद बर' बर'नि डायनामिक लिडार बिराद गोजोनखौ लुबैग्रा मानसि बियो बेफोरबायदि जों बेफोरखौ बुङोब्ला दाय नाङो जोंखौ सोना दोननो नागिरो धमकि होयो दिनैनि दिनाव सोरनिबा धमकि सोरनिबा माबा माबि बेफोरबायदिया बारा सोलिया सोरबा EMआनो जा MCLAयानो जा सोरबा CM TMआनो जा जानला मानला धमकि दाहोदलाबाय नोंथांमोना जुदि गोजोन गोरोबथाखौ जुदि गोजोन सान्तिखौ लुबैदोंबा UG ब्रह्ममोना जानला मानला धमकि सोरखौबा होसिख्रावनाय बेफोरखौ दाखालाम आरो जोंनि जाखिनि दैदेनगिरिफोर दं बिथांमोनखौ थाबैनो हंगारनायखौ सिन्ताधारा खालाम दिनै मानो NLFBनि दैदेनगिरिखौ जेलाव लांफिनखो आर्मि चिफखौ खोनानो मोन्दों बेखौ रन्जन दैमारि सारमोन बायदि बेखौ आलाय सोनानै दोनदाब्लेबाय थागोनखौ आं खोनानो मोन्दों सन्देह बावहाय दाउदा फैयैनि जेबो गिदिर बाथ्रा नङा जाखागोन बयबाबो थ' लोगोफोर बिथां NLFBनि दैदेनगिरिफोरा जाखिनि भिडिअ फुटेज हरनाय नोंथांमोननो आङो खोन्थागासिनो दङ बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाय गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय थ' लोगोफोर बिथांमोननि जा भिडिअ हगारनाय बेखौ नोंथांमोना खोनासंनानै लादो जाहैबाय AS 308649 बे गारिया उनाव थानाया आरो सिगाङाव थानाया AS 01 EY 1922 बे गारि गंनैयावहाय जोंनि आर्मि चिफ बिथांखौ लानानै फैगासिनो दं गुवाहाटि फारसे उदालगुरिनिफ्राय नै दा नै बे लामाजों लांसिगोन नै बे बोलेर' गंनैया नै गंसेया बे आरो गंसे फैबावगासिनो नैबे गंसेया जोंबो उन फल' खालामगासिनो दङ बे बोलेर' गंनैखौ एक्जेक्टलि बहा लांमारगोन पुलिसा जोंनो इनफरमेसनखौ होआखै नाथाय जों बेलेग सर्सनिफ्राय मिथिनो मोन्दों जे सेन्ट्रेल जेलाव लांगासिनो दं होननानै जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट जेलनिफ्राय फल' खालामबोगासिनो दं